बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 17थि बोसोरारि जथुम्मा जफादांगुदि बर' थुनलाइ आफादनि 12थि बोसोरारि जथुम्मा बाक्सा जिल्ला बर' हारिमु आफादनि 6थि बोसोरारि जथुम्मा जफादं दखरा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि 12थि बोसोरारि जथुम्मानि गेवलां मेलजों लोब्बा लाखिनानै बाक्सा जिल्ला बर' हारिमु आफादजों दिहुनजानाय हारिमु थान्दै बिजाबखौ मैया बेखेवजादों। बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बारग' लेङाइ आफादगिरि थामहिनबा गोदानै सायख'जानाय बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बोसोनगिरि निर्मला मोसाहारिया मसलपुर एसके एन्टारप्राइजनि बिगोमा हितेश कसारिनि अनसुंथाइजों बाक्सा जिल्ला बर' हारिमु आफादजों सोरजिजानाय गिबि खुगा लाइसि हारिमु थान्दै खुगा लाइसि बिजाबखौ मैया बेखेवनानै होयो। मैयानि जालांनाय बाक्सा जिल्ला बर' हारिमु आफादा मोनथाम गोनां थांखि लादों। फारियै सेथि बाक्सा सुपार सिंगल सिजन 1 2023 नैथि जिउनां सोद्रोमा थिसननाय थामथि बैसागि 7 खालारखौ बाक्सा जिल्ला बर' हारिमु आफादा बरमा दखरानि सिङाव खुंफुंगोनखौ थि खालामनाय जाबाय होनना फोरमायो बाक्सा जिल्ला बर' हारिमु आफादा। सोंनायनि थाखाय जोबोर गोजोनबाय। थारैनो बे बिजाबा जोंनि मोनसे दलिल जाना थागोन। दलिल माने दुलाराय बर' हारिमु आफादनि गिबि समनिफ्रायनो जों नाजाबोदोंमोन दिहुननो, नाथाय हायाखै गोबां असुबिदानि थाखाय। दिनै बे बिजाबखौ दिहुननो हानानै थारैनो जोङो गोजोननाय मोन्दों। एसेब्लाबो थुनलाइनि फोथाराव बे बिजाबा बिहोमा होगोन। लोगोसे दुलाराय बर' हारिमु आफादनि मा मावदों मा दोनदों बेफोरनि डाटाखौ जोङो बेयाव लाखिनो थाखाय मोननानै गोजोननाय मोन्दों। गौरबनि खोथाखौथ' बुंलिया, गोजोननाय मोन्दों। एसे आवगायनो बुंखाबाय बे बिजाबा जाहाथे दुलाराय बर' थुनलाइ आफादनि फोथाराव थुनलाइ सोरजिनि फोथाराव एसेबाबो गोहोम खोख्लैगोन हारिमु थुनलाइ हिसाबै जों सानदों। हारिमु दिन्थिफुंनायसो थारैनो बे जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव। बेनिखायनोथ' जोनोम जादों दुलाराय बर' हारिमु आफाद। जोंनि हारिमुखौ गोग्गो गोथारै गावनि गुबै महराव लाखिनो थाखायनो जोङो हारिमु आफादखौ दानाय जादों। थारैनो जों खावलायो जेरावखि जेरैखि जोंनि हारिमुखौ दिन्थियाथों मानो गावनि गुबै महरखौ लाना दिन्थिनांगौ। जोंहा हारिमु बिथायाव जेरैबायदि दिन्थिनांगौ गुबै आदर्शखौ लाना दिन्थिनांगौ। आं बेखौ जोंनि गासै रायजो राजा लोगोसे महरगिरि बिथांमोनखौ आं दिनै खावलायदों। जोङो गोबां सोरजिलु बिथांखि सुजुदों। थारैनो बे बिथांखिफोरखौ थांखि महरै सोरजिनो हागोन ना हाया जों बेखौ मिथिया। थारैनो जोङो जोंनि हारिमुखौ बिथायाव लाखिनो थाखाय बायदिसिना दामजुनि वर्कशप खालामदों, मोसानायनि वर्कशप खालामदों, बायदि बिथिंनि खामानिफोरखौ जों मावनो नाजादों। लोगोसेनो थार मोगथाङै दानाय लुनाय हारिमुखौबो जोङो मोनसे इन्डास्ट्रिनि गेजेरजों अन्तत जोंनि बाक्सा जिल्ला हारिमु आफादाव साननाय जादों। मावफुंनो हानाय हायिया उननि बाथ्रा, थेवबो नाजादों। बेवहाय जोंनो नांगोन रायजो राजा गेदेमा सुबुं बिथांमोननि अननाय आरो हेफाजाब। बे हेफाजाबखौ मोनोबा निसय जों हारिमु बिथिङाव जिखिनि मावनो गोनां जोंनि लानाय थांखि बेफोरखौ जों मावफुंनो हागोन होननानै सानदों। आरो जों आसाबादि जाहाथे जोंनि समाज सिबियारियानो जा बायदि बिथिंनि सुबुं बिथांमोनानो जा माबा मोनसे हेफाजाब होगोन बेनि थाखाय जों नेनानै दङ। दाखांनाय जाबाय। आफादगिरि हिसाबै आंखौनो होदों, नाथाय जोबोर उसुबिदा। आं थुनलाइ आफाद मसलपुर प्राइमारि कमिटिनिबो आफादगिरि। बेनिखायनो आं खावलायदोंमोन गुबुन सासे हो, नाथाय आंनि आर'जखौ गनायथियासै। थेवबो जा हायो आं मावनो नाजानोसै। लोगोसे नेहाथारि महरै लाखिदों फोजोंसार मोसाहारि आरो गुबुन गुबुन बिफानाव सा 17 सोद्रोमाखौ लानानै बे आफादखौ दाफुंलांनाय जाबाय। थांखिया बेनो जोंनि हारिमुखौ गोजोर खालामनायनि थाखाय मैखोमै जों प्रिजार्भ खालामनांगोन जाहाथे जोंनि हारिमुखौ गुबुना बोनानै लांनो हाया। आरो जोंनि हारिमुआव थानाय दामनाय देनाय गाननाय जोमनाय बेफोरखौ जों जुदि बाहायाब्ला गुबुना बोनानै लांजोबगोन। जोंनि होननानै थाबाय थाबाल' जानाय नङा। जेरै जोङो सेरजा दामनाय, खाम दामनाय, सिफुं सुनाय बेफोरखौ जों वर्कशपनि थाखाय जोङो जेसे हागौ जोंनि सुबुंनि गेजेराव फोरोंनो नाजागोन। बेनि अनगायैबो
जोङो गुबुन गुबुन बिथिंनि स्किमफोर सुजुगोन जाहाथे जोङो हारिमु आफादखौ गोग्गोमै गायसंलांनो हायो। जामारोब्ला दुखुनांथाव जागोन। हयथ' जोङो जोंनि अर्गेनाइजेसननि गेजेरजों जेरैबायदि मावनांगौ बेखौ जों मावफुंजोबनो हायाखै। बेनिखायनो जों दिनै नागिरदों जोंनि समाजनिफ्राय गोबां गोरों गोरा सुबुं ओंखारबाय। थारैनो जोंनि मानसिफोरा हारिमुनि फोथाराव गोजोमाबासिनो खायसे सुबुङा बेफोरखौ मुं सुयो सा साज्राङै। बिथांमोना सानो आं मोसानो रोङा, आं दामनो रोङा, आं खननो रोङा, हारिमुआव माबोरै हाबनो, माबोरै गोजोमनो। नाथाय बे नङा। बिथाङा दामनो खननो रोंनो बा बायदि बिथिङाव रोङा जानो हागौ, बिथाङाथ' दैदेननो हानाय गोहो दङ। मोनसे आफादखौ दैदेननो थाखाय रोजाबनो रोंलायनाङा, मोसानो रोंलायनाङा, थेवबो बिथाङा दैदेननो हानाय गोहो दं। आथिखालाव जोंनि हारिमुनि सायाव गुबुन गुबुन माहारिफोराबो जोंनि थाखानाय आदर्श जेरै बागुरुम्बाफोर बा बारदै सिख्ला मोसानाय बेफोरो निजा अस्तित्व थासेयावबो बेफोरखौ गुबुन रोखोमै दिन्थिनानै जोंनि हारिमुखौ गाज्रि रोखोमै आलाय सिलाय खालामनो नाजादों। बेफोरखौ जोङो होबथानो थाखायनो गोरों गोरा मावथि सुबुंनि गोनांथि जानानै फैदों। आं जाहाथे जोंनि समाजनिफ्राय गोरों गोरा सुबुंमोना फैनानै हारिमु आफादखौ फोसाबनाय, फोगोमनाय आरो फेहेरनाय लोगोसे मुलुगाव गोसारहोनो थाखाय नाजायो, बेखौ आं खावलायदों। मैया नङा दाखालि जादोंमोन डेलिगेटआ जोंना। बे डेलिगेटआव जोङो गाहायै मोनथाम बिथांखिखौ जोङो लादों जोङो उननि समफोराव मावनो थाखाय। से नाम्बारावनो जोङो जोंनि बाक्सा जिल्लायाव माने मेथाइ रोजाबगिरि सृष्टि खालामनो थाखाय जोङो बाक्सा सुपार सिंगार सिजन 1 2023 जों बेखौ लानाय जादों। बे जाबाय नाम्बार 1। नाम्बार 2आव जोङो लानाय जादों जोङो सेन्ट्रेल कमिटियाव मोनसे बिथांखि दैथायहैगोन। बे दैथायनाय बिथांखियानो जाबाय जोङो जिउनां सोद्रोमा। जे जोंनाव हारिमु आफादाव जिउनां सोद्रोमा होननाय मोनसे माबा गैया। बेखौ जोङो सेन्ट्रेल कमिटियाव जोङो बेखौ दैखांनो थाखाय बेखौ बिथांखि आजावदो जे जिउनां सोद्रोमा दैखांनाय जादों। बेयो साहित्य सभायाव दङ, नाथाय जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादाव गैया। बेखौ जोङो उननि समफोराव मावफुंलांनो थाखाय बेखौ बिथांखि लानाय जादों। आरो थामथियाव जोङो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादा बोसोरफ्रोमबो बैसागोनि 7 खालारखौ थांखि लानानै 7 बैसागो फोरबो फालिनाय जायो। बे 7 बैसागोखौ जोङो बरमा दखरा दुलाराय बर' हारिमु आफादनि सिङाव फैगौ बैसागोनि 7 खालारखौ गाजा गोमजायै खुंनो थाखाय बिथांखि लानाय जादों। बेखिनियानो गाहायै मोनथाम। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा, आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एएसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।